मिथिगौना लोगोफोर एम्फौ फिसिनायाथ' कन्टिनिउ थायो खर'आव रुजुर 2-3 किल'मिटार बिलाइ नागिर हैयोमोन ओरैबादि खस्थ' खालामबोदों सान्दुं अखा मिथिया खोथियाबो फुबोदों माइबो गायबोदों हौवा मानसिबालाय मा जानो ओरैबादि माइ गायबोदों आंनि थाखाय बिए कमप्लिट खालामनाया ओरैबादि गिदिर आंनि थाखाय बिए कमप्लिट खालामनाया ओरैबादि गिदिर बुंनांगोन मानोना जोंफोरबादि गोरिब न'खरनि फिसाया बिए कमप्लिट खालामनाया एसेल' गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमा निउ अनादार ब्लग स' लोगोफोर आंनि गोबाय गिजि देराजों आंनि गोसो सिंनिफ्राय गासैखौबो बरायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनै आङो मा खालामो एम्फौ फिसिनानै मा खालामो बेनि बागै आं नोंथांमोननो गासैखौबो ए टु जेड आं शेयार खालामनो सानबाय थ' आंखौ गोबां मानसिफोरानो बुङो आंखौ न'आव मा खालामनानै थायो ओरैनो बेकार थायो नामा होननानै ओमफ्राय आंखौ गोबां मानसिफ्रानो बुङोमोन आरोना प्राइभेट स्कुलफोराव हाबनानै था बा बिदि बायदिसिना आंखौ गोबाङानो कुइसन खालामबाय थायो आरो थ' आङो दिनै नोंथांमोननो आंनि बागै आं एसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय थ' भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना गालांदो थ' लोगोफोर नायलांबाय थादो थ' लोगोफोर आंखौ गोबां बुंबाय थायो मानसिफोरा आं गोबां सहायबोबाय गोबां खोनासंबोबाय गामिनि मानसिफोराबो आंखौ गोबां बुंबोबाय आंनि सिगाङाव बुङा आइनि सिगाङावसो बुङो गोबां खोनासंबोबाय आंबो सहायनो हायैखौ स्टेटास बा फेसबुकफोरावबो आं एफा एनै होबोदोंमोन जाय मानसिया आंखौ सोंखारिदों जाय मानसिया आंनि बागै जेबो मिथिया थेवब्लाबो आंनि बागै गुदि गोजौ मिथियागारा आंखौ सोंखारिदों बा आंनि फरायनायनि बागै आंखौ कुइसन खालामबाय थादों आं आइनि सिगाङाव नों बेफोरखौ जेबो खोनासंनाङा आं जेब्ला रुम लानानै फरायदोंमोन रुम थानानै फरायदोंमोन आं गोबां खस्थ' खालामनानै फरायदों आंसो मिथिगौ लोगोफोर आं बेसेबां खस्थ' खालामनानै फरायबोदों ओंखाम रसा नांनानैबाबो आङो फरायबोदों लोगोफोर हाजिरा खामला खालामनानैबाबो आङो फर्म फिलआप खालामबोदों बा हाथारि समाव सोरनावबा बिथ'नानैबाबो आङो फर्म फिलआप खालामबोदों आं नाथाय आंनि बागै जेबो गुदि बिजौ मिथियागारा आंखौ गोबां बुंबोबाय ओरैनो बेकार थायोनो ओमफ्राय आं लायनो फरायनो थांनायाबो ओरैनो बहाबा रुम थानानै खामानि मावनोसो फरायहैदोंमोननो गोबां खोनासंबोबाय गामिनिफ्राय आंनि सिगाङाव मानो बुङा दिनै आं बेसेबा खस्थ' खालामनानै बिएखौ पास खालामनानै आं न'आव फैदों गोबां दुखु रावबो मिथिया एम्फौ फिसिनाया लोगोफोर मिथिबायना एम्फौ फिसिनायानो जोंनि आबाद आं न'आव गैया मा जानो आइया कन्टिनिउ फिसियो एभ्रि मान्थ 12 मास एम्फौ फिसिनानै आंखौ फोरोंबोदों एम्फौआनो आंनि फरायनायनि गुदि लामा बुंजायो लोगोफोर मिथिगौना गोबां एम्फौ फिसिबोदों हाया साइकेल गैया खर'आव रुजुनाया गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर आरो 2-3 किल'मिटार खर'आव रुजुन एम्फौ बिलाइ लाबोनांगौआबो गोरलै नङा गोबां खस्थ' खालामबोदों आइया आंनि थाखाय एम्फौ फिसिनाया मिथिगौना लोगोफोर बेनो जोंनि आबाद लोगोफोर एम्फौआनो आंखौ बिए पास खालामहोबाय लोगोफोर एम्फौ फिसिनानै एम्फौखौ फाननानै एम्फौआ 400 दै लोगोफोर सिगाङावथ' 70 थाखाल'मोन फुवा ओमफ्राय दा फुवा 100 जाबाय एम्फौखौ फाननानै जेसेबां रां मोनो आंनो न' भारानि फैसा हरोमोन आरो जेसेबां फैसा मोनो आंनो फर्म फिलआपनि थाखाय आंनो हरोमोन आइया गोबां खस्थ' खालामबोदों आरो फिथोबखौ जेसेबां मोनो रुम भाराखौनो एखनबा मास 2-3 गाहाम होनांगौ जायोमोन बेखौ खेबसेयैनो फिथोबखौ फाननानै हरोमोन ओरैबादि खस्थ' खालामबोदों बा एखनब्ला एम्फौ फिसिनानैनो
माइरंखौ बायनानै जानांगौ जायोमोन गामिनि मानसिफोरा ओरैबादि बुंदों आंखौ ओरैबादि बुंबोदों थाखा गैया फैसा गैया मानोथो फरायबाय थानांगौ फरायाबानो जायो हाजिरा खालामना मावनानै जानो हायो बेफोरबादि बुङो आंखौ बा गोजानाव बाहेरायाव खामानि मावनानै जानो हायो बा प्राइभेट स्कुलफोराव हाबनानै थानो हायो बेफोरबादि बुङो आरोना बिमाखौ नायनो हायो बेबादि होननानै आंखौ गोबां बुंबोदों नाथाय आं बेफोरखौ जेबो खोनासङाखै खोनासंदोंबाबो गोसो सिङाव खोनासंनानै थादों आं मानो बाहेरायाव थांनो आंहाबोथ' मोनसे थि सिमां दङ बै सिमांखौ जाफुंहोनोथ' आं फरायनांगोन फरायलासेथ' आं माब्लाबाबो आंनि जिउनि थांखिखौ आं जाफुंहोनो हानाय नङा जेराव सिमां दङ बै सिमांखौ जेसेबां खस्थ' खालामनानैबाबो बेखौ जाफुंहोनांगोन लोगोफोर बाहेराव दाउ बोरमाफोर बिराद गाबलाबाय थायो बेखायनो आं न' सिङाव हाबबोबाय जाबाय आरो खोनासंनाया रावनिबो खोथा जेराव आं गोबां खस्थ' खालामबोदों गोबां नाजाबोदों दिनै नाजानानैथ' आङो बे लामासिम सफैदों आंनि थाखाय बिए कमप्लिट खालामनाया ओरैबादि गिदिर औ आंनि थाखाय बिए कमप्लिट खालामनाया ओरैबादि गिदिर बुंनांगोन मानोना जोंफोरबादि गोरिब न'खरनि फिसाया बिए कमप्लिट खालामनाया एसेल' गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर औ एसेल' गोरलै बाथ्रा नङा आंखौ बुङोना प्राइभेट स्कुलाव मानो हाबनानै थायो आं हाबबोदों प्राइभेट स्कुलावबो आं 5 month आं मावदों बाटासिनि मावरियाफोर होननाय स्कुलावहाय LP स्कुलाव आं 5 month मावबोदों बे समावहाय 4,500 होयोमोन ओमफ्राय बेनि उनाव 5,000 होदोंमोन खोमा आं सोलाबनाय समाव मा मावबोदों मा मावबोआखै लोगोफोर जाय आंगोफोर बिसोरसो आंनि बागै गासैखौबो मिथिगौ नाथाय आंनि बागै बुजि बिजौ मिथियो लोगोफोर आंनि बागै जेबो मिथिया आं ओरैबादि खस्थ' खालामबोदों 5 monthखौ आङो मास्टार मावथ'नानै दङमोन ओमफ्राय बेनि फैसाफोरजोंबो आङो फरायबोदों स्कुलाव सम सम थाङो बेफोरबादि खालामबोदोंमोन आरो मा होनो हाई सेकेन्डारि फरायनाय समाव जेब्ला हाई सेकेन्डारि कमप्लिट जादों आं कन्टिनिउ आङो क्लास खालामदों डिग्रिखौहाय बिएखौहाय आं बेबादि गेप्स खालामाखैमोन बेयावबो ओरैबादि खामानि मावबोदों कलेज गैयि समाव बा साननै सानथाम कलेज थाङालासिनो आङो साहा बागानावबो साहा बिलाइ खाहैदोंमोन आं खानोनो रोङामोन लोगोफोर आखाइजों ओरै माबादि खायोमोन आं खानोनो रोंखायामोन सासे लोगो दङ आंनि आंगो लोगो बियो दिन' बर' बियो आंखौ खानो फोरोंबोदों बे सानावनो आं खानो थांदोंमोन बिसानिफ्रायबो बेलेगाव खाहैदोंमोन ओरैबादि आं साहा बिलाइ खानानैबाबो आं फरायबोदों लोगोफोर सोरबा सोर फोथायनो आंनि जायफोरा आंगो लोगो बिसोरसो आंनि बागै मिथिगौ आरो मिथिगौना लोगोफोर रुमनिफ्राय माइ हाजिराबो हाहैदोंमोन आङो माइ हाजिरा होनानैबो बेनि फैसाखौ आं थाव संख्रि बानलु जाबोदोंमोन माइरं बायनानै जाबोदोंमोन लोगोफोर बा बहि कलम बा आंनि गाननाय जोमनाय बेफोरबादि बायनानै लाबोदोंमोन आङो लोगोफोर ओरैबादि खस्थ' खालामबोदों आंनि बागै गुदि बिजौ मिथियोब्ला जेबो मिथिया नाथाय आंखौ सोंखारिनो आंखौ बुंनोल' रोंगौ ओरैबादि खस्थ' खालामदों आरो न'आव फैयोबाबो आं ओरैनो जिरायनानै थायामोन
मिथिगौना लोगोफोर एम्फौ फिसिनायाथ' कन्टिनिउ थायो खर'आव रुजुर 2-3 किल'मिटार बिलाइ नागिरहैयोमोन सान्दुं अखा मिथिया खोथियाबो फुबोदों माइबो गायबोदों हौवा मानसिबालाय मा जानो ओरैबादि माइ गायबोदों आङो माइ गायै आङो जेब्ला मेट्रिकखौ होदों माइ गायैनो आङो मेट्रिकखौ पास खालामबोदों आरो मेट्रिक होनायाव रां रुफाफोरखौ गथे खोथिया फुनानै माइ गायनानै आङो बे समखौ बारहोबोदों सान्दुं अखा मिथिया बिमा फिसा आइयाबो बेसेबां खस्थ' खालामबोदों आंनि थाखाय आइया माइ गायनाय समाव माइ गायो थेवब्लाबो एम्फौ फिसिनायखौ माब्लाबाबो बियो दिनैसिम गारफेराखै बुंनानै फोजोबनो हाला बेखायनो आं सानो दिनै आं ओरैबादि गोसोआव साननानै दङमोन आंनि बागै आं एसे शेयार खालामनो होननानै दा गोबाङानो आंखौ बुंहरबाय थादोंमोन बेखार थायो नोङो न'आव मा खालामनानै थायो मास्टार मावा मा मावा प्राइभेट स्कुलफोराव हाबनानै थानो हायो बेफोरबायदि आंखौ गोबां बुंहरगासिनो कलफोरावबो आंखौ बुंहरदों मास्टार मावनो दाथ' मावनो हायो नंगौ 4,000 दाखालि आंखौ लिंदोंमोन 2500 होगोन होनदों आं 2500खौ न' भारासो होनो ना आं गाव जानाय लोंनाय खरसा खालामनो न'आव हरदो आं बेनि थाखाय मावाखै एम्फौ फिसिबानो ओरैबायदि फैसा मोनो मिथिगौना लोगोफोर बेनिखायनो एम्फौआ ओरैबायदि आंगो एम्फौ फिसिनायखौ कन्टिनिउ 12 मास फिसिबाय थागोन जेब्लासिम जिउ थांनानै थागोन आइया अब्लासिम एम्फौ आबादा थाबायानो थागोन एम्फौआनो जोंनि आबाद बेजों लोगोसे आङो मैगं एसे एनै गायदों बान्दा कबि गायदों बेलाहि गायदों फानलु गायदों ओमफ्राय लाइ लाफा दुन्दिया बेफोरबायदि गायदों आरोना लोगोफोर दा गोबाङानो आंखौ बुंबाय थादों मैगं थाइगं गायनानै लानो हायो ओरैनो न'आव थाफैदों मादों बिदि होननानै ओमफ्राय जायफोरा मिथिगौ बेफोरो आंखौ जेबो बुङा बेफोरो आंखौ ओरैबायदि हेफाजाब खालामो आंनि मावनाय दांनाय खामानिफ्रावबो आंखौ ओरैबायदि हेल्प खालामबोदों आरो आंनि फरायनायावबो जायफोरा आंनि आंगो आंनि बागै अननाय दङ बिथांमोना आंखौ ओरैबायदि हेल्प खालामबोदों जाय बिथांमोनखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा लोगोफोर फरायनो थांनायावबो गोबां बाथ्रा खोनासंबाय जोंफोरबादि गोरिबखौ मिथिगौना लोगोफोर एसेबो सनमानखौनो हो जानो गैया नोंसोर बादिया जानो हाया बेफोरबादिखौ ओरैबादि बाथ्रा बुंबोदों गामिफोरावबो मिथिगौना लोगोफोर जानो गैया नाथाय नंगौ जोंहा जानो गैया गोरिबाबो जों गोसो आखल आखुनि जों एसेबो गोरिब नङा लोगोफोर औ नंगौ जोंबो गेदेरफोरखौ गोबां रेसपेक्ट खालामो उन्दैफोरखौ गोबां अनबोदों आरो आं जेसेबां हायो आंनिफ्राय आं गोबां सहाय खालामबोदों मिथिगौना लोगोफोर सोरनोबा फंबाय बिनानाव मोनो बहि नांगौखौबो आङो आंनिफ्राय आं रुम थानाय समाव आं होबोदों सोरनोबा कलेजाव मानिबा फिस होनांगौनो मानिबा एग्जामनि फिस होनांगौनो एग्जामनि मा होनांगौनो बेफोरबायदि आं ओरैबायदि होबोदों मिथिगौना लोगोफोर सोरनोबा 100 सोरनोबा 200 एसे एनै जोंथ' गोरिब मानसि जों गोबांखौ हेल्प खालामनो हाया मानोना बे एफा एनैखौनो गोबां हेल्प खालामबोदों मिथिगौना लोगोफोर सोरनोबा बहि बायनाय सोरनोबा बाय'ल'जि बायनाय ओरैबायदि हेल्प खालामबोदों आंबो आं मिथिगौ आं गोरिबनि फिसाखायनो आं फरायनायाव रां रुफानि आंखालफोरखौ आं गोबां मिथिगौ आं गोबां मानसिखौनो हेल्प खालामबोदों जेरै आंखौबो गोबां मानसिफ्रा हेल्प खालामबोदों बेखायनो आंबो आंनि फरायनायनि बागै होमबा आं गुबुननि फरायनायनि बागैबो आं गोबां बुजियो बेखायनो आंबो दिनै हेल्प खालामबोदों स' लोगोफोर जेसेबांनो रायलायो एसेबांनो लावलाङो खोथाया एसेबांनो ओंखारलांबाय थायो
थारैनो जायफोरा डाउट दङमोन दिनै क्लियार जाबाय आरो जागोनखौ मिजिंथिबाय। लोगोसे आंनियाव माबाफोर जुदि सोंनांगौ दङब्ला अन्नानै कमेन्टआव सोंहरनो हागोन। लोगोफोर आं खेबसेयैनो भिडिअखौ लानो हायासै मानोना ओरैबायदि आं दुखुजोंनो गाबफ्लांदों। गाबनाय भिडिअखौ आरो बेसेबां लाबाय थानो नङा होनबा लोगोफोर? थ' लोगोफोर आं बेबायदिनो नाजाबाय थागोन। नाजानाया आरो माब्लाबाबो आं उनफिननानै थांफिना। दिनै आङो एम्फौ फिसिनाया ओरैबायदि आंनि थाखाय आंगो, मानो होनना बुङोब्ला एम्फौ फिसिनानैनो आं रां बुथुमगासिनो। MA नि एडमिसननि थाखायनो आं रां बुथुमगासिनो। एम्फौ फिथोब फाननानै बा एम्फौखौ फाननानै बेफोरबादिनो आं गुथि बुथुमगासिनो आरो समाबो फैगासिनो MA नि। दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो जुदि बेबादि बुथुमहोलाङोबा आं उनाव बहा मोननो, सोर होनो आंनो? जोंफोरबादि गोरिब मानसिनो सोर होनो? थ' लोगोफोर गोबाङानो आंखौ बुंबाय थायोमोन नोंसाथ' बिराद धोनि, बिराद मोजां खोमा न' बांफोरा होननानै। थ' दिनै फार्स्टनि बेकग्राउन्डआवनो गिबि इन्ट्र' भिडिअ'आवनो थारैनो नुबाय आंनि न' बाङा माबादि आरो आं धोनि ना गोरिब थारैनो हमनो हाबाय। थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायदो आरो आंखौ जेसेबां हायो सापर्ट खालाम। गोरिब होननानै दा मुगैदो।